पेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांनि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै बिजेपिजोंबो थांनानै जों बिजेपिनि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै इउपिपिएलआव थांनानैबो जोङो माला गानाखै गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन नाथाय बिदिसिम मावदों जों दा बेखौ एसोसिएसना मा मिथिनो रुजुग्राया मा मिथिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिथिया 26 तारिख सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय एडिजिपि सारजों जों स्पेशल सावरायदों बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिथिया आरो बेयावनो जे Ex.NDFB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि बिथां रुजुग्रा मोसाहारिया बुंदों जोंखौ पलिटिकेल इनक्लाइन जानानै बिथांमोना हाबसनहैनानै खामानि मावदों नाथाय बे नङा जों सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बुंबाय थादों इउनाइटेड फराम अफ Ex.NDFBआ खुनु माबा मोनसे पलिटिकेल हान्जानि सिङाव नङा आरो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाजों दानानै होजानाय आफाद नङा दिनै रुजुग्रा बिथाङा गावसोर मा हिसाबै आफाद दादों आरो माबे लामाजों थांदों गावसोरनि लामाखौ गावसोरनि मिथिखायो गावसोर सोर बेखौबो हमनो हाखायो जोङो जोंनि खामानियाल' जाथों होननानै दिनै जों सोरनिबा आथिंखौबाबो हमगोन माबा मोनसे खामानि मावगोन जों जेरावहाय केसफोरा ओरैबायदि जानानै थांदों जे NIA केसनि जों मिथिगौ जों थांबाय थानाय हिसाबै गासैबो न'खरफ्रा सिलिंखार जालांबाय दाउ अमा मोसौ हा हु जोबलांजोब्बाय गोबां जोंनि सोद्रोमाफोरनि बिसि फिसा गोदाव सोराव जाजोब्बाय दिनै बेफोरखौ सोर खबर लादों इउनाइटेड फराम दाखांनायनि उनावसो बेफोरखौ खबर लादों दिनै बेफोरखौ आरो नोङो जानला मोनला बुंबा जानाय दिनै NIA केसआ बेबायदि लेभेलसिमाव सफैबाय गासैबो केसखौ NIA खौ सेन्ट्रेलावनिफ्राय आसामाव दिनै रिटार्न लाबोनानै दिनै पाब्लिक प्रसिकिउटर दिनै सासे होबाय दिनै जोंनि NIA केसआव नांनाय न'खरफोरा दिनै थाखा फैसा बाहायनांनाय गैया गासैबो गभर्नमेन्टआनो होजोबसिगोन नाथाय बिदिसिम मावदों जों दा बेखौ एसोसिएसना मा मिथिनो रुजुग्राया मा मिथिनो जेराव बिथाङा मोनसेबो सावरायनायाव गैया जेदिनखालि 21 तारिखआव जों CM जों सावरायदों अफिसियेल मिटिं जों जिरायदों बेखिनि समाव साख्रि बाख्रिखौ इउनाइटेड फरामा बिख'नानै लादों बेखिनि समावबो जों रुजुग्राखौ नुवाखै बिथाङा गैया 23 तारिख सेप्तेम्बर एडभकेट जेनेरेल देबजित सयकिया सारखौ जेब्ला जों लोगो लादों बेखिनि समावबो बिथांमोना गैया मा रायलायदों मा रायलायाखै बिसोरो जेबो मिथिया 26 तारिख सेप्तेम्बराव साख्रि बाख्रिनि थाखाय एडिजिपि सारजों जों स्पेशल सावरायदों बेखिनि समावबो रुजुग्राया जेबो मिथिया नाथाय दिनै मैया दाखालि खावब्ला नुजाफैनानै दिनै जानला मोनला बाथ्रा बुंबाथ' जानाय नङा बेखौलाय सोर बुंनाय जेबोआनो मिथियाब्ला दिनै मा बाथ्रा बुंगोन दिनै साख्रि बाख्रिनि थाखाय लेखा बिदों पुलिसनि थाखाय माबानि थाखाय बे बुस्थुखौ जों अलरेडि मावखांजोब्बाय अलरेडि जों गथायखांजोब्बायानो दिनै आरो गोदानै फैफिननानै जोंनि मानसिफोरखौ गोदाव सोराव खालामोब्ला बे बोरै जागोन बेखायनो जों सानो जेन जोंनि खामानिखौ बिथांमोना बायदि बायदि बुंनानै जों हेंथा होआ माव बिसोरखौ सोमोन्दो लानानै माव दैदेनगिरिफोरखौ लानानै माव बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेखौ जोङो बुंनाय जाबाय जेन नोंथांमोना जोंखौ जेन डिस्टार्ब खालामा जोंबो नोंथांमोनखौ डिस्टार्ब खालामा आरो जों खुनु पलिटिकेल माबा मोनसे लाबालाबनि थाखाय जों खामानि मावाखै बिश्वजित दैमारि बिथांसिमबो जों बिजेपिआव हाबगोन बा बहाबा हाबगोन नोंथाङा जोंनि खामानिखौ मावनानै होनांगौ बेफोरबायदि बाथ्रा जों खुनु सावरायाखै आरो रायलायाखैबो देन माबा मोनसे पेनाराव थांनानै आर'नाइबो गानहैयाखै बा बिथांनि स्टेजाव थांनानै जों आर'नाइ गानहैयाखै बिजेपिजोंबो थांनानै जों बिजेपिनि माला गानहैयाखै टफि गानाखै जोङो दिनै इउपिपिएलआव थांनानैबो जोङो माला गानाखै कंग्रेसआव थांनानैबो जों माला गानाखै जों इन्डिपेन्डेन्ट मोनसे आफाद इन्डिपेन्डेन्टलि जों प्रेसार होलांगोन आरो जों होलांबाय थागोन जेब्ला जोंनि खामानिया जाया दिनै रुजुग्रा बिथाङा गावसो बयबो मिथियो बिथाङा सासे TLCC चेयारमेन टाउनशिप ब्लकनि प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि आरो बेयाव बिथांमोना साबैसे जिरायनायमोन गासैबो बिबानगिरिफोर गोजा दिनै जोंखौसो उल्थायै जुदि पलिटिकेल माबा इनक्लाइन जानानै खामानि मावदों होनना बुङोब्ला बोरै जानो बयबो मिथिगौ बिथांमोनासो बेनिखायनो जों बारा बुंनो गोसो गैला इसेबां काउन्टार होलायो इसेबां गाज्रि जालाङो आं मोनसेल' खोथा बुंगोन जेन जोंनि खामानिफ्राव बेबायदि हेंथा दाहो जेन जोंनि गेजेराव गावजों गाव बुजा बुजि जालायनानै जेन
दावराव दावसिनि लामाखौ जों लाबोआ बेखौनो जों बुंबाय गोजोन्थों।